नोङो सासे डिटेल्स खिथानो रोंनांगोनब्रा मामाखौ जेनेबा गामिनि ना गामिखौथ' मिथिबाय जेनेबा कुसुगाव फानबारि होनदों गंसे फानबारि हा गैया जोंबो मिथिया जाहैबाय नों गामिनिफ्राय थांनाया बेसे गोबावसै होननानै आं हेलो लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थालायबाय कुबल मुंनि सासे बोराय गाहेला गावनि जायगाखौ आन्दायनानै मैनागुरि होननाय मोनसे गामियाव दंहैयो आरोना बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' ओरैनो दाथां बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो लोगोफोर जाहाथे बे आन्दायनानै थानाय व्यक्तिया न'सिम सौहैनो हायो आरोना गाव बुंनानै लानाय बायदियैब्ला बिथाङा गुवाहाटीयाव गोबावसैमोन आरोना 5 बोसोर जाबाय होननानै खोन्थाना लादों बिथांनाव जेबो डकुमेन्ट्स गैया आरो गामिनि गावबुरा गावनि बिदा फंबाय रावखौबो सिनाया आरोना बिथाङा थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ जोबजासिम नायलांदो दे खोनाया जोंबो लिरना रोङालै आखिरु फैयानो थांदो होनबाय लिरना रोङा जोंबो होनबाय बबेहाय नों एड्रेसखौ मोजां खिथानो रोङाबाबो लेंहरबायदोंमोन जोंबो थांनो हाया एबार सोर बबे जायगायाव हजौनिफ्राय लेंहरदोंमोन र' जोंबो थांनो हाया जाहैबाय मा नाम दंमोनलाय कुमुद ना मा फुटबल जोंबो देरलांबो रोङा कुबल ब्रह्म गैया रावबो गैया जेबो लेखा गैया आंनाव माबा बिमाबो गावबुरानि नामफोरखौथ' मिथिगोन ना नोङो दा बोरै मोनसे एसे गोबाव जाबाय गावबुरा नों बबेनिफ्राय फैया जेनेबा फैनाया गुवाहाटीनिफ्रायसो नलबारिजों फैदों आरो नोङो गारिखौ बाहा ओंखारा गारियालाय गारि गाखोनो फैदों दाख्लै फैखादों हरै एकदमबारे बाजाराव थांबाय नोङो सासे डिटेल्स खिथानो रोंनांगोनब्रा मामाखौ जेनेबा गामिनि ना गामिखौथ' मिथिबाय जेनेबा कुसुगाव फानबारि होनदों गंसे गैया जोंबो मिथिया जाहैबाय नों गामिनिफ्राय थांनाया बेसे गोबावसै होननानै आं गुवाहाटीयाव मा मावैया मोनलाय माथो गुवाहाटीयाव थाहैग्रा बायदिखौनो नुवा साहा दखानफोराव मावलाबायनाबो थाहैग्रा साहा दखानावसोमोन आं बे कन्टेक्ट खालामदो बे मानसिनाव मैया देलाङो जायगाखौ मोजां बिदि जादोंबालाय जारला जानोसैलै होनबा नोंखौ बोरै लांनाय दोननो रोंगौ सोरबा सासे जाथि खुरमा सासे गैयाबा बोरै मिथिनांगौ गावसिनासो गंसे फानबारिनि बिदिब्ला फैदो लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव बड'फा होनोब्ला जों बयबो मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर हारिनि सासे बिफा जायनि जाहोनाव बिथांनि आदर्शफोरा जोंनि इयुन जोलैखौ अरायबो थुलुंगा होबाय थायो बिथांनिनो बिबाजैआ दासान्दि क'क्राझार मेडिकेल कलेजाव देहानि फाहामथाय लागासिनो दं बेनि सायावनो दान्दिसे खौरां लाहैदों जोंनि बिटिआरनि चिफ मिनिस्टार मानव गेदेर प्रमद बर' सारा आंनि फिसाजो सासे ओमफ्राय ओरै जाबाय नायखांनानै होमबासो न'आवबो खामानि मावनो हागोन मिथिबाय खनसे फोजोबना मोजां जाबाथाय आरो न'आव खामानि मावनो हागोन आं खामानिखौ बेखौ लानानै मावो दा मावनो हागोन थिग जागोन दे antibiotics or medications they also they have to pick up organic. दा बे बिजनेसफ्रा एक्टिभ जादों माने एसे माबा इन्टारभेनसन नांगोन मोनसे जायगायाव ब्लक जादोंथ'
तो लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय